खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसे बर'बावबाय सबाय माजो भगवान नाय महर लानसै दामुगै इनफाय ब्लगखौ फुरा जोबोद नायलांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बास्केटखौ नायबानो मिन्थिखागोन बजाय लानानै फैलायबाय आरोना आदार सनाफोर अखानायै मा जागोन दायो मा जागोन मा लोंगोन माने आदार गैयाबानो लान्दा खान्दा होननाय बायदिसो रोगाग्रा गैया नालाय सनाफोर ओंखायनो आरोना थ' बिमा फिसा साइकेलजों थांनानै फैलायबाय जोङो नै बेलासिनि समयमोन आंखौ देखायनाङा आरो आंखौ देखायनाङा होनगासिनो महा जारला लोगोफोर बिसास खालामनाय नङा आरोना इन्ट्र' मारिनायनि उननिफ्राय सिदा ब्लगसा फैदों आंना गेजेराव सानसे दिनखौ फुरा गारनानै नेक्स्ट दिनावसो आरोना माने मैया केमेराखौनो एक थुख्राबो आं अन खालामखायाखिसै फिसालानि फरिखायाबो बन्द'ना दासान्दि जोंहा लेजेन्ड जुबिनदा नि रुंसारिनि पस्टपन जालागासिनो दङ ना एगजाम जानो लागा दिनफ्रानो आरो एखमबा भटनि बन्द' मानि बन्द' जालागासिनो दङ न'आवनो दङ नालाय आंबो गेन्देगेल आरोना हाय हाल्लानि जुयैनो केमेराखौनो अन खालामनो गोसो जाला आरोना आरो एसे बिजानि डिउटि मा डिउटि अब्लाबो दिनै मोनसे एसे शेयार खालामसै नोंथांमोनजोंहाय ब्लगखौ स्टार्ट खालामफिनबाय आङो नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिन ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो माने 10:30 बारलायबाय आरोना ओमफ्राय दासो ग्रिन टि लोंनानै आं फुदुंगासिनो दङ ओरैबायदि मा खालामखो मा माखो फैयाखै रावबो सेस आरोना समाया आंना बारलांजोब्बाय ओमफ्राय नै जानोबा जायाबा बेथ' थाखायो बेखौ इयाव होदेरनो नागिरदों आङो बेलेग रोखोमनि जानो सानदोंबो मिन्थिया ओमफ्राय नै लेखा फरायखांनानै फिसालाया फवासे लानानै फैलायबाय जोंहा फुजि एक्ट्रिसनि सेरनिफ्राय आरोना नायदो मोदोम लानानै फैलायबाय नै खोमसिसो ओइ दे नायबाय था नोंथांमोनजों मालाबा जोगोनारजोंनो माजों जानाय शेयार खालामदोंमोन ना बेनिफ्रायनो जेबो ना बेदर जाथ'वाखैमोन सप्तासेसो जाबायमोन नामाथाय बावलायलांबाय आं जि गोबाव जानाय बायदि मोनबाय खिन्थु दाउदैखौ जाबाय थादों आरोना रुनानैहाय जोङो ओमफ्राय दिनै गिदिं गिदा बेखौनो लायफिनबाय आरोना बिराद गोबाव जानाय बायदि मोनलायबाय एकदम होल्लां होथां जानाय बायदि मोनलायबाय थ' बेखौनो एसे लागावनोसै रेडि खालामनानै लागोन र' सबसे फार्स्टआवनो ग्रिन टिखौ एसे मननानै लागोनसै आङो नै बेनो आरोना फवासेयालाय आरो ओमफ्राय आं बेखौ नै बिदि फिसा हाफ्लेनानै लानोसै सिखायाबो जाबादि खिदानबा बौआ नै बेद्रायलायनाय मा दाननाय मा मानाय नाय पात्ता आरोना थ' फिसा हानानै लागोनसै आङो हाफ्लेजोब्बाय आं नै फिसा आरोना मोनसे मोदोमखौ मोनथाम अबेबा हाजायखौ मोननै एसे दै गुदुंजों रुदबनो आरोना एसेल' बारा नङा ओरै ओमफ्राय आङो फेनखौबो जाननानै लाखाबायमोन मा होनना बुंबावनो आरोना नै दालियाव रुफानायाबो जाखाजोब्बाय बेदराबो स्र' रुनानै लाखाजोब्बाय हे इसोर भगबान बेखौ दानग्रोआबा आं रेहाय गैला आरोना ओइ आब'मोना गावसिनि नालेंखर हानदोंमोन नालाय ओमफ्राय बेखौ थाइसे हरदों आरोना नै रोसि दङ नों लोंगोन बेनि जुइसखौ लोंगोन खौनो हेब्रेगासिनो दानदो सोर लोंगोन ए नोंबो लोंगोन आदा ए बाबा बेजों दा गेले बायो आंनि प्लास्टिकनि बासन सुग्राफोरखौ सेस बायजोब्बाय दोनथार नांगौबा बे स्टिलनि दुगैग्रा बाल्थिं लानानै गेलेफै हाथारलां बायहोजोब्बाय होमबा बे थाथ'नांसिगोनसो आरोना सेस दानग्रोथारनांसिगोन आङो बिमाया दानो रेडि जायो काप लानानै रेडि थाखाबाय आदानि कापखौ दा लायगोन आं र' नों जिराय ओइलाय दङ दोनखाबाय फै नों जिराय आदानि कापखौबो लाखासिगोन र' बिमायाबो दाननो रोंगोना रोङा भगबान बावलायलांबाय आंबो 80 बोसोराव खनसे दाननाय दे दोनदो इयाव दोनथ'दो जाबाय रेडि र' गथ'आ दानग्रोनांगौना बेखौ साफानो दावलांथ' एसे दावलांनायाबो नै माबा आसि गावगाबसेल' दावलांनाय आरोना माथो मोखां नायबावनो सिखा फाथांगाजों लागायबाय आंबो गोथांखाया ओमफ्राय एसे मोजां जादों आरोना गोरानबा आंनाबो सिखाया दावखोफिनलायो रोङा नालाय ओमफ्राय लोंग्राया नायदो बेसेबां रेडि आरोना ओमफ्राय बिस्रा बै खनसे बिश्वकर्मा फुजा दिनाबो हरदोंमोन आब'आ थाइसे ओमफ्राय नै एबार बिश्वकर्मा बायनाय जाबाय आरोना बोसोराव थाइसे मोनजागासिनो दङ बोसोरनैनि थाइनै मोनजाबाय थेंक इउ स' माच आरोना आब'निसिमबो ओमफ्राय रोसिया जा बजाय दङ दाननो रोंनाया रोंगौमोन हा गोदोनिफ्रायनो दानफेराखैबा बोरैथो रोंनो सिख्लायावथ' दानफेरखायाखैनो नारेंखल बिफाङानो गैखायामोन जोंहा ओमफ्राय फुजा आरि जाबा थाइफा लायनाय बेखौ आइथ' दाननो रोङा बाबासो दानोमोन आरोना ओमफ्राय ओंखायनो रोङा आङो बे हाबा जाखांनानैबो बिदि दानलाबाय थानाय जायाखै ओमफ्राय बावाखैनोहाय नालेंखर दाननाया
सिखाया दावखोफिनलायो आरोना ओमफ्राय जेने थेने उफाय गैया नोङो गोदो सिख्लायाव रोंगौ रोङाखौ बाद हो ओमफ्राय दाथ' नोङो जुलि जानानै उहा गबावनो ओमफ्राय फारसेथिं आं दालिबो गोदौ होगासिनो दं नालाय बेखौबो हुरा हुरा एरनांगौ ओमफ्राय फिसालाखौबो एरहोदोंमोनबो आङो ओमफ्राय जबखो ना माखो होननानै एसे एरहैबाय आरोना ओमफ्राय गोदौगासिनो दङ संनांगौथ' एसे दंबावोमोन दा बेखौनो लागावग्रोसै लोंग्रोसै थान्दानो एक्सुवेलि गथ'फोरनो ना नालेंखर रोसिफोरखौ लोंहोनो हाबालाय मोजां आरोना गथ'फोरनो माने मा जों बादियाबो आरो प्रेगनेन्ट समफ्रावथ' मोजाङानो नाथाय टाइमा मिलायाबा बहा मोनलोंबाय थानो दा मखा मोननायावनो दाननानै होनोसै आङो ओरैनोथ' 50 थाखा लाथारो आरोना ओरैनो गोरानबाबो लायो लानाया ओमफ्राय दाबफोराबो नोङो रोसिल' लोंजाग्राफ्राबो 50 थाखा लायोना सोंदोंमोन आङो खिन्थु बायनानै लोंफेराखै आरोना बेखिनि ओमफ्राय नालेंखरा बेस्रा मा होनो सालानिसो ना मा होनखोथाय आब'आ माने गोरान जालायनायसिम थाया आरोना हाननांगौ जायो नङाबा गावनो सिरायलाङो जाहैदों फाइनालि दे बांद्राय बुरजाबो गैयामोन नै बिमाना गोदिल' बिसोरसो बांसिन जाबाय बा नालेंखर जुस कक'नाट जुस मोदोमाबो मोजां जाथारनानै दङ गुरैबो नङा गोराबो नङा नै दानि एक फट'लां मोदोमखौ दायो बानायना होनोसै बेखौनो सुरुफ्लानोसै आरो दानथारनायनि नै बाव दायो दाननो जाखानोसैसो जालायबाय नै लोंखांबाय नालाय जानोसै जा सुन्दरखा जा मोदोमा रोजाथारनै जागोन दे जागोन नोंनिनो जै एरनानै होगोनसै आं र' गोथावथारबो आरोना देखानानै एसे आबो मोननानैबो हरबाय राजा जागासिनो बिस्राबा गोथावथार जि रोजानै जागासिनो नोङो नायनो गोथाव थां दलद थिनानै जायो थां बे जाबा ओंखाम जानो नागिरा सानसु जाखाबायमोन ओरैनोबाबो मावफ्रामनो लानाय हाबाफारियाव फैफिनबाय आङो नालेंखर अल्लु आरोना सफासे थाव हरबाय बेखौ बेहायनो लागावनोसै एबारना बिहामजो हायदुरजों रायलाय नै मालाबानो संख्रि हालदै हैनानै आंना जारौ मारौ जाजोब्बाय आरोना अलमस्ट मोनबायानो होनजासै ओमफ्राय दहायो नों बाय डिउटि दाहोफैबाय था मा होनो दालियाव एसे रुफानाया बेखौबो हरदेरबाय आरोना बिसोरबो मोनखाजोबनायसो ओमफ्राय नैबे सामब्रामखौबो एसे काचा काचायैनो जागोन ओमफ्राय नैबेखौ हरना हरा जादों गनै गथाम हरनोसै गोथाव जागोन गोथांबाथ' जानोनो नागिरा बिदिसो आरोना रस्टेड ना मा होननांगौथाय एसे काचा काचा रुला रुलि जानाय आरोना थावखौ एसेल' होदोंना बेनोसै ओरैनोथ' एवबा थावा एसे बुरजायैनो होजायो जानांगौ खांखिलरखौबो जानांगोन र' ओमफ्राय बेयाव बानलु गुन्दैखौ सारलानानै हरनोसै एसे खोबनानै एवबावनोसै र' खरसां होनबालाय बेखौ होदो एसे खोबनां होदो मोनथोंसै ओमफ्राय ओरैहाय थाइबें खाजि हाबावनोसैसो आङो दा मोनायाव जागोन इदि जाया नालाय आहाबो नैबे बिफांबानो थोयो जानो हाया सामब्राम जाया माथो नोंफोरबादिया थगायदों सामब्राम दरसे फिसा होबानो बेखौ होबानो थोबाय आरोना बेनो जाबाय आदारा है एदावलायबाय थायो माने जेबो मस्ला हराखै एसेबो एसे बानलु गोरान होनोसै ओमफ्राय चिकेन मसाला लाबोनाय दङना बेखौ एसे होनोसै तड़का मसालामोन गैला थाइबानियालाय मा बेसेबां हानो चिकेन मसालाखौ एसे होनोसै थाइबा पेकेटनि दंखायो बिदिनो जानो लुबैदां बिदिनो जागोन आं सालाद मबाइलावथ' टमेट' केपसिकाम बिदि नुबावदोंमोन आरोना नाथाय आंना बिदिनो जाहैबाय केपसिकामबो गैया जाहैबाय नालाय जासिगोन एसे चिकेन मसाला हरनि र' माने मबाइल नुनानैसो बांसिन लुगैलाङो नालाय गोथाव गोथाव रस्ट खालामनानै जानाय सालादमोन चिकेन सालादमोन आरो बुस्थुआ सालाद नालाय केपसिकाम गाजर बिन थाइबें बिदि सामब्राम हानानै होनायसोमोन आरोना ओमफ्राय आंनिया बिदि बायदि जेबो गैला नालाय खांखुरा थाइनै दं बेखौबो लागावबाय ओमफ्राय आलु दं नालाय आरो माथोबाव बेखौबो लागावबाय आरोना बैयावथ' दसेल' संथारदों एसे ओरै खालामबाय माने एसे खासा खावरा आरोना ओमफ्राय आहा मोनाखै साननानै माने संदेरनाय जायो आरोना मोनबायानो आंनाबो बन्द' खालामसै बन्द' खालामबायबो आं मोनबायबो माने जाबायबो माने बे आलु खावसेखौ फिसाजो जागोन ना जाया दोनदों आरोना जाबाय बरिया आरोना बानलु गोराना
मोनिनि खोथायानो गैया आरोना बरियासो बांद्राय फ्रायबो नङा बांद्राय माबाबो नङा एसे बै नुनाय बायदिखौ मालाबा जाथारगोन आङो प्रटिन आरोना फुरा प्रटिन सब्जि बिदि जानाय होदों आरोना डाइट प्लानाव बिराद मोजां होननानैहाय मा जाबाय थायो सानैजों खुनु सान्थि गैया आरोना गरमाव ओरै गोलोमदै गजोब्बाय उफोरसे सानै सुबुंनि हाय हांगामा बेनि गेजेरजोंनो थुमनानै लानोसै सुनाफोर 12टा जाखानोसैयानो फुरा रेडि आरोना दिनैनि आंनि थालिया नायदो बाबारे बा दालिया फुरा बइलसो आरोना बेनिफ्राय नै ओरैहाय दङ मुग दालि सोमनाय दंमोन आंहा गाजा बेरजोब्बाय आरोना नारेंखल जेबो जायाखै एसे थाइबें सामब्राम लगायनानै लाबाय नों जागोन बेखौ थोद नोङो बिदिखौ जानांगौब्रा बाबा रेडि जाजोब्बाय सासेया गाइखेरजों सालायबाय ओमफ्राय दा बिमानि दालिजों दौजागोन आरोना गाइखेरा दासो फुदुंदों बावजालाय लांबायमोन बावजाबाय माने ग्रोब जाखायाखैमोन आरोना समायानो बेना र' सुनाफोर मोनसे खोथामोन आरोना बे नालेंखर हरनाय आब'मोनावहाय सासे आब' फैनो जाहैदों बिस्रा आंनि भिडिअखौ नायबाय थायोनो ओमफ्राय आंखौ मोगथाङाव नायनो लुगैदोंमोननो आरोना ओमफ्राय बिनिफ्रायनो खामसालिनिफ्राय दैखा जाहरबाय आंबो ओरै माबा जानहांहां जादों आरो नालेंखर दानहांहां जादों बे समावनोमोन आरोना आंबो समाय मोनबा थांगौमोन ओमफ्राय मिलायाखिसै समायानो आरो गावसोरबो फैनो सोलाबासै जों नुबाय माथो होनबावनो जानोखौ रेडिथार ओमफ्राय रायजोफ्रा भटखौ सोनाव सोनाव होखो दा रिजाल्टआसो मिन्थिसिगोन नङा होमबा गोदोनिथ' जुग गैलाना आगोल समावसो आंथ' 10 ना मायाव फरायनायावनो भट होदों आरोना मालायनि नामावसो खनथाम गाहाम होयो मालायनिखौनो माने अब्ला समफोरावहाय माने जोंना बिराद एकता दङमोनहाय माने मोनसे गामिफ्राव सासे मानसिनो होयो दाथ' मोनसे गामियाव साथाम साब्रै खावनै खावथाम जालाबायोना नों सोरनो हैनो थांदों नों सोरनि पार्टि बेखौ मोनथिखायो गथा गथिनो थ' हैनो हायामोन खिन्थु आगोल समाव जोंनि समावहाय नों हैलाय उमुक नामनिखौबो हैलाय लानानै थांबाय हैबाय सेंग्राफोर जाफैलायबाय साहा मोनलोंलायबाय आरो खनसे हैबावबाय माबा मोनजाफैलायबाय बिदिमोन आरोना जोङो आंथ' सानै ना साथामनिखौ होनाय जादों सोर एमएलए मोन बेखौबो गोसोआव गैला क्लास 10आवमोन आरोना हेला बाहाय माने सोरबा हादानाव थाहैनाय मा थाहैनाय जायोना सासे बोराय आयंनि कुइसनथायनो होबायब्रा आङो उनाव नायबाय आंनि नामानो बिदि जानानै दङ ओरैबादि बै समनिया माने मजायानो आलदामोन आरोना दा माथो बुंबावनो रिजाल्टखौ नेनोसै नङा होमबा सुनाफोर ओमफ्राय आं दा ब्लगखौबो दोनथ'नोसै आरोना बेखिनिखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय आङो बिदिनो दङ जों मोजाङै मोजां गालाय गुजायनो मालाबा ब्लग होनो हानाय मालाबा ब्लग होनो हायि जागासिनो दं दासान्दि थ' जायफोर आंनि बेखिनि सिम्पोल सा ब्लगखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच